जों कांग्रेस न माया कालाई सिनाय नै चिनि सारा त्रिपुरानि बर'ग्राव वानसका गाफ्रोबो केसे मथा आसारि तुमांका सीपीएम होनै जों आसाइपि माने जे गणमुक्ति परिषद नै आसाइलाय माने जों नो बनि परेबो बहायनि हाय कसार माजार यूजेस बाय कांग्रेस जुत सरकार खलाई चालक माने नोखिगो ओमाय खलाई तारनि सीपीएम जे 25 बोसोर लागातार चाइ थांमानि न जों चाजादिया अंते अंलायगै हाकले जों चालायलिया जे आइन करिनो आइन सिनामै परिवर्तन खलायगै जे फातार हारि फायनाय रखनो उसुगति सागो जोंनो सुकलोगो खेत आवर पान्थार याकागै जों माखारो बुथार जागो कोनो जों थां तमनि अधिकार करिखा लाखमागानि पर्यन्तबो जों तिलांजागमानि नगो बनि परे हाय फायले पिकवा जों ओ सरकारनो तंरै तंखाकेले चिनि बंश मरा सकुस पाइसिनाय ते कय बोसोरनि बिसिङाव पाइसिनाय हाय एक ऐसा फाइले फिगै बीजेपी सरकार जों तय फाइमानि बो नोखिका गाफ्रोनि गणमुक्ति परिषद कसार माजिर टिउ देश आसायनाय मथारक जेखिनि बरकनि बिसिङाव आंचलिक आसायनाय बरक हाय ते कैसा सरकार आईपीएफ गठन खलाय 2009 नि सिनि गठन खलायगै जे बीजेपी बाय गठन खलायलेगै ते वैसा हाय जों सरकार 2018 मातो बोलाय फि खाजानि ताकुक ते बुकुसं हारि बांगै जेसुकने सरकार सलागि दंसिरे फियाबा चिनि दफानो मुक्ति खायाने जों राजनीतिनि बिसिंतै दै जों दफा मुक्त खायि मालिया हारि बांगै जेफ्रा जुत सरकार फायखा बरंनो डाइरेक्टली सागै रखा त्रिपुरा लैंड सुनुल देवदर न बुकुकैनि जतो खना खाको बिबि देनावाला नै सामाने जों नुखा मबु माया मबु मंगला आया पश्चिम दिगिनि सालपागैसिन त्रिपुरा लैंड माया आबनो नरक जतनो पुइतो थांनि 100% ग्यारेन्टी रगु आबो उंगै माया मबु माया ठीक बायखलाय ताबो लास्ट पाइताबो जे एडीसी नि साइ सिकांद्र मथा आसाइद्र त्रिपुरा मथा होनै जे आसाइ माने बमु ठीकको बायकनो वानसो कइबिका जे चिनि त्रिपुरा लेन होनै सिचिनि सारा त्रिपुरानि बराव रग गरि तंखांके ताबो बनो बाहायति फिलि ना सिनाय बबु राजाबा आफ्रोंकेनो ग्रेटार त्रिपुरा लैंड से सुना सिनाय नै तेवसा हाय सरकार फायगनि बांगै ते कैसा मानु उनुगुइ फायबिसाखौ बमा ग्रेटार त्रिपुरा लैंड जे ग्रेटार त्रिपुरा लैंड बाहायबो त्रिपुरा मथा खाय तंनाय किनि ताकुक ते बुकुक सं बसुदान साइमेया राजाबा आफ्रो साइ तंगो जे सुप्रीमो बो थाका पुइलाबो सरकार फायको एडीसी इलेक्शन मैया सकं सामाने मबति ग्रेटार त्रिपुरा लैंड बो कुवाइ साका मला आयां आसाम खौजाक बराक नदी ते कैसा हालाल कान्दी आसाम खौजाक आयां आगे पूरा त्रिपुरा याकार फाइमानी बुरा बुरी रक फाइमानी कुमिल्ला अब ऑटोमेटिक अब इंटरनेशनल एकर बांग्लादेश ते कैसा यां गागराइछरी निने चट्टग्राम साइड अब बो पुरान त्रिपुरा बनो पर्यन्त जों इंटरनेशनल एकर रंगै थांखा बनो तैबो नाहानाय ते कैसा म्यांमार जे बारमा ही खनाय दे बारमा न किछु अंश ना हानाय मिजोराम म ना हानाय नै आसकुई ग्रेटार त्रिपुरा लैंड खलायनाय ते बरो किसा मला आगरतला बनि जे राजबारी कृष्णनगर अभयनगर बनम किसा ना हानाय अमति खलायगै ग्रेटार त्रिपुरा लैंड सना हानै कैसे राजनीति जुमला खलायगै तब माने जोंनो त्रिपुरा लैंड महा ग्रेटार फंक्शन अ हाव जे त्रिपुरा गोथां दंसाक त्रिपुरानि मासाफोर दंसाक अ हानो खागैमाया भारतनि संविधानाव बोगरै खागैमाया जों ग्यारेन्टी रय साइक्लांजा बरनो बरते वैसा जुमला खायफैगै 2023 थांगानि बाङै ताबो खायनि हाय हाव ताव खोलौगै उंगै दं फैताखौ देबकुसं इंगे कायसा सरकारनो हाया होनो सरकार नालाय फैगोन कायसा सरकारनो हाया होनो ते कायसा सरकार नालाय फैगोन ओ बायकनो राजनीति थंगै बिराट खागिचिनि दफानो कमरो रग तंमानि नो राजनीति अंदर राजा हायखलायगै हियाखलायगै मुकुमुई राजनीति थंमानि बाङै एई अवस्थागो चिनि दफा सौ इंगे जे बरक दफानि सचेतन करै कमाय थांमानि जों नो इतिहास इंगे बाहायके जों बरो नुखानाय दे रटिन इंडिया अमेरिका व बरनि दफा कमाय थांमानि जों नो ते आन्दामान निकु बरंबो नुगु इंगे ते कैसे इतिहास जों नुगु गफलाय फाइमान बो जों नुगु बके साउथ आफ्रिका नेल्सन मेंडेला नै खोना
27 बोसोरनि जुराय बो गाहामांके आंदोलन खालायगै दिनिगो 27 बोसोर जेल सगै जे जों हायसाबक जबा महात्मा गांधी जे जबा खायमानि बहायनो खालायगै जे चिनि हांके चिनि शासन मांनायनि आंदोलन खायते खायते बो दिनिगो बिना बुते बिना कन्टे कोनो खायनो नायकेनो सारा राष्ट्रनि बरक बनो प्रेसिडेंट संगै बनि देश न याफायरो मानिबो सुंनुगो आनिबां काकुकते बुकुक सं साया रायजोखौ जोंनो लामा खुनुगनायनि लगेदे थानाय हा फेव आंदोलन खालायगै मोथांनाय बनन्देर फोरनाय बननिर कल्पना खायनारि मोथांजों